जों दिनै मुलुगनि ओरैबायदि गिख्रंथाव मोनब्रै बेरामनि सोमोन्दै सावरायगोन जाय बेरामा मुलुगाव 100 बोसोरनि उन जोंनि बुहुमाव गोसारफैदोंमोन आरो कौटि कौटि सुबुंनि जिउ खहा खालामदोंमोन। फै जों बेबायदि मोनब्रै गिलु बालु बेरामनि सोमोन्दै सावरायनि जाय बेरामा मुलुगाव मोनफ्रोमबो 100 बोसोरनि उन गोसारदोंमोन आरो कौटि कौटि सुबुंनि जिउखौ खहा खालामदोंमोन। थ' जों बेबायदिब्ला बे मोनब्रै बेरामनि सोमोन्दै आबुङै मिथिनोसै। 1720 मायथाइ दुलाराय मुलुगावनो प्लेग बेराम गोसारदोंमोन। बे बेरामखौ ग्रेट प्लेग अफ मार्सिली होनना बुंनाय जादोंमोन आरो मार्सिलीआ फ्रान्सनि मोनसे नोगोरमोन। बे समाव मुलुगनि सुबुं अनजिमाया बांद्राय नङामोन, थेवब्लाबो नोंथाङा नैबे बाथ्राखौ खोनानानै आन्दाज खालामनो हायोदि मार्सिलीनि बे प्लेग बेमारनि जाहोनावनो 1 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा थैदोंमोन आरो दान मोननै मोनथामनि उनाव 50,000 सुबुङाबो जिउ खोमानांबावदोंमोन। चाइनानिफ्राय बे बेमारा भारताव गोसारदोंमोन आरो भारताव बेयो जागायजेनदोंमोन 1798 मायथाइयाव। बेनि उनाव आरोबाव 2 बोसोरनि उनाव 50,000 सुबुङा जिउ खोमानांदोंमोन। गोथैजों गोथै जायगाया बुंफबदोंमोन। बिनि उनाव 1760 मायथाइयाव बे प्लेग बेमारा चाइनासिम गोसारलांदोंमोन। बे बेरामा चाइनानिफ्राय भारताव बांसिन सुबुंखौ फोथैदोंमोन। लाख लाख सुबुङा बे बेरामनि जाहोनाव जिउ खोमाना लानो गोनां जादोंमोन। स्क्रिनाव होनाय सावगारिखौ नोंथाङा नुनानै बुजि मोनदों जानांगौ बे प्लेग बेमारनि जाहोनाव बेसेबां लाख लाख सुबुङा जिउ खोमानांदोंमोन। 1720 मायथाइयाव आरोबाव कलेरा मुंनि मोनसे बेमारा मुलुगाव गिलुबालु गिख्रंथाव थासारि लाबोदोंमोन। 1720 मायथाइनि थिक 100 बोसोरनि उनाव बे बेमारा आरोबाव मुलुगाव फोजोबस्रांनाय लाबोदोंमोन। 1720 मायथाइयाव एसियानि गोबां हादोरफोराव बेयो मोनसे गिलुबालु बेराम महरै महर लायो। बे गिलुबालु बेमारा भारत, चाइना, भुटान, बेंकक, मरिशियास बायदि बायदि हादोरफ्राव गोबां रोजा रोजा लाख लाख सुबुंखौ फोथैदोंमोन। थाइलेन्ड, इन्ड'नेसिया आरो फिलिपाइन्सआव बांसिन सुबुंफोरा बे बेरामनि थाखाय थैनांदोंमोन। बे गिलुबालु बेरामा मुलुगनि लाख लाख सुबुंनि जिउखौ सेख'ना लांदोंमोन। कलेरा बेरामनि 100 बोसोरनि उनाव 1920 मायथाइयाव गुबुन मोनसे गिलुबालु बेमार स्पेनिश फ्लुआ मुलुगाव गोसारदोंमोन। सरासनस्रायै बे बेरामा 1910 मायथाइयावनो जाजेनो, नाथाय बेनि बांसिन गोहोमा 1920 मायथाइनिफ्रायसो जागायजेनो। जेब्ला सेथि मुलुग दावहाया जागायजेनदोंमोन अब्ला स्पेनिश फ्लुआबो बिनि गोहोमखौ लासै लासै जागायजेनदोंमोन। सेथि मुलुग दावहाया जेसेबां सुबुंफोर थैदोंमोन बेनिख्रुइ 2 गुन सुबुंफोरनि जिउखौ बे स्पेनिश फ्लुआ सेख'नानै लांदोंमोन। बुंनाय जादों दि बे स्पेनिश फ्लु बेरामनि गेजेरजों दुलाराय मुलुगाव 5 कौटि सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बे गिलुबालु बेरामनि गादबनाया भारतावबो 2 कौटि सुबुंनि जिउ खहा खालामदोंमोन। बेनि गेजेरावनो पान्जाब, हारियाना, हिमाचल प्रदेश आरो पाकिस्तान पान्जाबाव गासै 8 लाख सुबुंफोरा बे बेमारजों गादबजानानै थैनो गोनां जादोंमोन। सुबुंनि जारिमिनाव बेयो मोनसे गिलुबालु बेराम थासारिमोन। 1920 मायथाइनि स्पेनिश फ्लुनि उनाव 2020 मायथाइयाव एबा 100 बोसोरनि उनाव जानाय कर'ना भाइरासनि सोमोन्दै नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय। बे भाइरासनि मुंखौ खोनाब्लानो दिनै मुलुगनि मानसिफ्रा गोजांस्रिउ मोनखाङो, जाय बेरामा लाख लाख सुबुंनि जिउ खहा खालामबाय दिनैसिमबो एबा बे भिडिअखौ बानायबाय थानाय समसिमबो बे बेरामनि जेबो भेक्सिन दिहुननाय जायाखै। बिगियानिक आरो डाक्टरसफ्रा बे बेरामनि थाखाय भेक्सिन दिहुननो थाखाय सान हर नाजागासिनो दं। दिनै मुलुगनि मानसिफ्रा बे बेरामखौ गिनानै गावबा गावनि न' सिङावनो ताला बन्द खालामना थानांदों। मुलुगाव बेबायदि गिबि खेब जादों जाय बेरामनि थाखाय गावनि न' सिङावनो ताला बन्द खालामना थानो गोनां जादों। दानिया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनसे बाथ्राखौ बुजि मोनबाय जानांगौ। मुलुगाव 100 बोसोरनि उन ओरैबायदि मोनसे बेमार गोसारफैयो जाय गिलुबालु सन्देरग्रा बेरामा मुलुगनि कौटि कौटि सुबुंनि जिउ खहा खालामनानै लांफैयो। स' नोंथांमोना साबधान जानांगौ आरो बे बाथ्राखौ मिथिना थानाया मोजां। स' दिनैनि थाखाय बेखिनियानो। गोजोन्थों, बाय बाय, सि इउ नेक्स्ट।